Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। जोंबो मोजाङैनो दं। नाजा नै जोंना आजाया खुग्लुबनानैसो दं आरोना दायो। ओमफ्राय नै जोंहा दिनैहाय दाउ जानो नागिरदों आरोना, न'नि दाउ, बेखौनो गोदागासिनो आइया। ओमफ्राय जोंना दिनैहाय लकेल दाउ आरोना ओंख्रिया। ओमफ्राय दायो आङो ओंख्रि संनो थाखाय रेडि जालायबाय आरोना। आं दायो दाउखौ एवनानै लाग्रोनोसै, माने ओंख्रिया जोंना दिनै लकेल दाउआनो जागोन आरोना। ओमफ्रायो मैगं दं आरोना, मा मैगं जागोन नायलांबाय थादो, होमबानो नुलांबाय थासिगोन। फारसेनिफ्रायनो फारि फारि नायलां आरोना, होमबानो नुलांजोबसिगोन आरो। माने आं संनायखौ गासिबो देखायजोबाखै आरोना। ओमफ्राय नै आङो दायो बेदर एवनाया जाहांबाय आरोना, जाबायानो। ओमफ्राय आं मा बोरै संखो बेखौथ' बयबो संबाय थाग्राखा आरो बयबो रोंखायो, बयबो मिथिखायो। आं बेखायनो इमान गोलाव जागोन होननानै, भिडिअखौ गोलाव जागोन होननानै आङो बारा देखायजोबबाय थायाखै आरोना। आं ससे देखायबाय, ओमफ्राय दायो आङो बे बेदर संनाया जाबाय नालाय, ओमफ्राय दायो आङो मैगंखौ हरनोसै आरोना। नै जोंहानि मैगङानो जाबाय खुमब्रा मैगं, दाउजों, लकेल दाउजों खुमब्रा आरोना। ओमफ्राय नै आङो दायो ओंख्रियाबो बेबायदि जाबाय आरोना। आं माने गासिखौबो खोन्थायाखै नालाय, बेखायनो डाइरेक्ट संनायखौल' देखायबाय आरोना। आं फारसेनिफ्रायनो देखायजोबनो हायासै। ओमफ्रायो बेखौनो नायसाबदो आरोना। माथो भिडिअ लाबोनो न'आव थाबाय थाग्रा मानसियालाय ना, जेरावबो बेरायनाय जाया मानाय जाया, न'आवनो थाबाय थानाय। ओमफ्राय नै लोगोफोर, आं बेयावहाय दुन्दिया फोदोंमोन आरोना। ओमफ्राय दुन्दिया फोनाया मा जाखो, आं दुन्दिया बिराद मोजां जादोंमोन आरोना, बेबायदि नङामोन। ओमफ्राय दाउआनो साफा जानानै होजोब्बाय। ओमफ्राय गासिखौबो बिलाइखौ दाउआ जानानै लांदां खालामजोब्बाय आरो न', अयथासार मोजां जादोंमोन आरोना। ओमफ्राय आं खानानै नैबेखिनिखौनो मोनबाय आरोना। आं गिदिरखौ बासि खादोंमोन, ओमफ्राय आं बेखिनिखौनो मोनबाय। बेखौनो आं दा ओंख्रियाव होगोन आरोना। बांद्राय देराखैबाबो दाउआनो जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय फाइनालि आंना ओंख्रिया दा मोनबाय आरोना, बेबायदि जाबाय। ओमफ्राय आं बे दुन्दिया एसे खानायखौबो बेयावनो होबाय आरो। ओमफ्राय दायो आङो ओंखाम जानोसै आरोना। आं दा ओंखाम रेडि खालामनानै लालायबाय। दायो आङो जानोसै आरोना। जानानै नायनोसै।